खुलुमका जतननो तिप्रा हास्टनि जत लुकुरगनो तिनी सेकेंड टाइम आं फेसबुक लाइव फाइमानी कगुमां खामो वन त्रिपुरा वन वॉइस बांग्लादेशी पुशबैक और नेशनल इशू नो तुई नकक सानानि हनै नरक जतनो साइमानो चिनी त्रिपुरा सा हानि बसारो तांगै हा कमाखा दफा तिनी तांगै कमरनानै लामावा हिमुइ तंखा अमो একটা বার্নিং ইস্যু নতুয়ে আং যে খরাংটি সামানি হাই তিনি কুবুনি বড় তাঙি খরাংটি সায়া তাঙি সিরিং সিরিং অমো তাবু লুকুরংনি गोबां मा कुएसन सोंमु आनो फन खाय सोंगो गोबां मा WhatsApp आनो मेसेज रिबो सार केबो दारा नोंखाय इलिगेल माइग्रेन्ट रंनतुयै kok saw boyhe tangai saya abun uttorang norong nori mangla tapuro tamni hingka kai jeng ha kamamani ekmatro kokbumangkha totkalin purbo Pakistan tabuni Bangladesh ni borok hagyawoi salbrum brum habui tongmani bagai jeng oro borok kobang tongmani majority tongmani jeng minority ni thangka chini ya phawa tongmani buba gara bai reserve khaijak tongmani reserve sabai reserve kha tamni bagai jeng khorang tisaya jeng rajnotik babe bagjagai tongmani bagai jeng tini chini ha kamakha majority kamakha logi logi chini administration power kamakha political power bo jeng kamakha economics power kamai thangka তিনি বানিয়া খাইনাই আগরতলা বিজনেস খাইনাই সারা ডিস্ট্রিক্ট হেডকোয়ার্টার সাব ডিভিশন হেডকোয়ার্টার ব্লক হেডকোয়ার্টার নাইনাই দি যতনো বুনি দফানি বরক খরক বসে তং চিনি বিজনেস খালাইনাই কাই যে বড় রক তৎকালীন পূর্ব কাইসন তাবুনি বাংলাদেশনি বড় রক চিনি হাওয়া ফাयै সবা খালাইয়াওই থৈ থপসা খিকলাইয়াওই চিনি হানো বাহাকে সিগি খিকা চিনি বড় রক ওয়াডা ওয়ান সুক না আবনো वानसुकदा नायखाना जों जारा राजनीतिक खायनाय हा दफानि कक सानाय दिनै जों कक खरकसाना सिल सालायो तामो हिंका हिंकाखाय नेशनल पार्टी खायनाय रखाय त्रिपुरा सारनि कक साइमेया दफानि कक साइमेया रिजनल पार्टी खायनाय रखाय साइमान दिनै रिजनल पार्टी खायनाय मिनिस्टार दंगो MLA दंगो tangai borok kok saya tamo kok sawoi dofani thane borok but mani phaika dofano tamo protishuti ri phaimani borok tini tangai nung MLA angkha EM angkha MDC angkha minister angkha tangai nung kok saya tamo ngoi nung saimeya omo lukurongni sengmo ga aboni bagai no buiti da tisaya অন্তত আং রঞ্জিত দা বর্মা রামচন্দ্র গাতনি ত্রিপুরা সার আনি দফানি বড়র আনো হামজাগৈ দফানি হানি কক সানানি বাগৈ আনো বিধানসভা রহকা নর নুগনা আং বিধানসভাব অ ইলিগেল মাইগ্রেন্ট ইস্যু নতयै আং কক সানানি তাই আং MLA চংজাংমানি পরে আং অ ইলিগেল মাইগ্রেন্ট ইস্যু নতयै भारतनि होम मिनिस्टार अमित शाह जी नां काइबसिक सिटिसिका आनि फेसबुक नर खुलमनायखिनो साइमान सुदो अमो सिमिया गोबां मा जागो चिन बररक जेल बिसिङाव बुथारजागमानि अबरनो तैबो आं ह्युमेन राइट्स कमिशनाव फाइट खाइ दं ताइ खरकसा बुरै बुथारजागमानि अबरनो तैबो आं कक साइ दं हिंका काइ ताबो कक अंखा जों जुदि खरां बाक्सा कायति सायाखाय अ इलिगेल माइग्रेन्टनि बिरुद्धे जों कक खरांति सायाखाय सिनि हा आगामी दिन चिनजाको तदा दं जों ताबो 31% अ पार्सेन्ट तदा दं ताबो सेन्सास संखाखाय जों बो जागा सबैनो चिनि हा बरं कोन
स्टेटथ जों माइनरिटी नों थांखा दाबो एडिसि आमचायो जेताचिनि तिप्रासारंनि हा हिनि जा खायरिमानि अ तिप्रासा हावो बो दाबो पार्बत्य चट्टग्रामनि बर'राव फायै सेगै तंखा आंनि प्रेस स्टेटमेन्ट गोबां मा चेनेलो आं कक सापुरु साका सामनुवो बो डिस्ट्रिक्टनि बो सब डिविजननि बो ब्लकनि आन्दार बो बिसिव बर खापायजा स्राय स्रायके आं साका केबो सारागिया आं साका थैखाय वासे थैना बिलाय आं दफानि कक सावैनो फाय बिलाय गन्दा तैसावो बर फायका बर हापायका बेबाक साका करबुगो बो आमचायो बर हाबै तंखा साब्रुमो बो जागा बर हाबै तंखा डिटेल्स जिखा तब फानो दाबो बे एक्शन थांया दिनै जों नुखा बीजेपी पार्टी बाय तैदुलजा गुजरात दिनै इलिगेल माइग्रेन्ट नंनि बिरुद्धे एक्शन थांखा बुलडोजार 50टा हाजार पुलिस रही दिनै आरो बस्ती तंमानि सबाय रिजाखा दिनै दिल्लीआव सबाय रिजागो आसामनि मुख्यमंत्री किरियावै चिरे खगै दिनै मीडियानि बुसकांगो लोकनि बुसकांग चिरे खगै बांलादेशी रंनो रोखालायनायनि बागै कक साइतम कोन बिचार खाया पुश बैक रमसिना डिटेंशन केमो तनिनाय सेपनाय बंनो बांलादेश किफ्रि रहनानि बागै चाइतो गय दं पुश बैक गय दं सालब्रुम ताबो ककखा त्रिपुरावबो तो बीजेपी नि तैदुलजाक सरकार और खायताङै खाया इंडिया गवर्नमेंट मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स थे 19 मे 2025 साल मारिवो कैसे नोटिफिकेशन दिखा और नोटिफिकेशन स्राय सिजाक दंगो टाइम फ्रेम खाय दिखा 30 दिन नि बिसिंगो बांलादेश नि बरनो नायतोक तिखलायनानि रोहिंग्या रनो नायतोक तिखलायनानि और नोटिफिकेशन नि परे फादार हाव जतो जागा न इनिशिएटिव ना जागाय दंगो एकमात्र चिन त्रिपुरा सिमे नाहार जागिया तांगै जों नेहर खरांथि सानाय करे केबो राजनैतिक बिनि सात्तदा खतिंनो केबो आगामीआव बुद्धा मायावनो केबो सरकारनि सुबिदा न खैता कक सावै बंचित दा उंनो अमनो मानसके गोबां बरनो कक साया आं नेशनल फ्लैग तयै तीनटा जागा ताबसुक जरा रैली खलायका खाना उत्तर महारानी पुरो खायनाय प्रत्येकटा रैली वनो नुखा जे नेशनल फ्लैग तंमानि बागै थानसान मारिनो नासिगै सुरुतिप्रा मथानि सिमिया अयनो मथानि बररो फायै जॉइन खायबिका रैली हिमपायका आंमै मालाय कक सापायका गोबां मा पार्टी नेशनल पार्टी नि बररो सार जोंले नुकजां मालिया बसकांगो चिनले पदबि तंबा पोस्ट तंबा किन्तु चिने बररो फायका आनि रामचंद्र गातो फायका सीपीएम नि बरक फायका बीजेपी नि बरक फायका आईपीएफ नि खरसा खरसु फायका असिगार खायना करे दिनै ओमपीओ रैली खायका आदिनानि मुक्ति खलायो नरगजो साइमान तांगानि मुक्ति खलाय रांगोनां र सब लगिमाया किन्तु फुंनिसिमि वातै सारि पर्यन्त दिबरय साबसा थाकमानि थांगै नुगैखा खलसागलाय लिया लामा बसालायजा बो दफानि बो अंशनि बरक फाय जारा गरि रिकिसिं मिसिक सुमजा बरंनि जिन पैसा बाय गारि काय फायलायो आं बरंनो रिमाया कोनो गारि बारा रिमाया तैरांसा खानि मालिया आं बरंनो नुगै आं बासनि तेदितनानि मकलनि मुक्ति यरि फैजा तनि नारक मालिया किन्तु तिनि रां पैसा गोनां तिनि दफानि कक सानाय थांनो नुगजा गैया बेलाय आं आरोबो पाथानाल जमातियानो आं साका पाथान फायदि आदिनो कोनान बसाव थानाया थांलिया बेलाय बबा गारबो बनो साकापो बबा गारानो फोन खायसाव पाथान आं सायरिका थानि थांया गताङै बथांया सालसा बतिपरा सारंना आबनि जवाब बबो मारिवान कारण अब तो नेशनल इश्यू चिनि हा सेगि तंफायनाय एंनारनि अबैध भाबे इलिगेल माइग्रेन्ट बरंनो रायदाति नायतोगु तिखलाय रखनानि बागैसो जों कक साबले जेखेरे मिनिस्टार अफ होम एफेयार्स
केन्द्र सरकारनि बोखाख्तैसे साइरि जाखा नायथकति खालायबांना बांना रहदि होनाय आरो सिंतामनो किरिना तंबा आं अमनो तुई चिठि सिमान परे एक दुइटा रेली खायमानि परे ताबो कामी कामी तिप्रा सारंनो नायथकति खालायना ना उंलाय खाबले कामचनपुर रमलाय खाबले जिरायनानै एनआईटी व सालकानां गाथां बांलादेशी जालबुई तमनि रमलाय खाबले दिनै साब्रुमनि फुलसरी एडिसि विलेज थांनि रमलाय खाबले तेबो गोबांमा जागा दिनै बिश्रामगन्जआव एसपी नि थाने डीएम नि थाने बर बर बांलादेशी दं रिलाय खायखाब चिठि रिलाय खाबले गोबांमा जागाव बर रक्ताबो चिठि रिलाय दं गोबांमा बर गांमै जगाजग खाय मालायो हर 12टा एकटा पॉइंट आनो फोन खायनाय दं गोबांमा ताबो आनरो आनि WhatsApp देखाय ब जागा बांलादेशी दं फाय गोबांमा बर तेबंको खाय दं रिलायनान बागै ताबो फॉर्मेट खाय दरगास्त खालामनाय दं हेंकाय जे बर रक फायै जों चिनि हाक माखा चिनि मानथाय सेफेले जागै दंखा सेक जागै दंखा ताबो केन्द्र सरकार मिनिस्टार अफ होम एफेयार्स साइरिका बंना नायथकति खालाय दी नै राज्य सरकाराबो कार्यकरी खाया ओ जागा राज्य सरकार न कार्यकरी खाय दी अबनो राज्य थेके नायथकति खालाय दी ओ कक सावनानि बागै बडा सिं किरिसिनानि अबनि बागै बडा सिं किरिसानानि अबनि बागै न ताकुरो बुकुरो आं नरंग लगिसानो चिनि दफा चिनि हानो मुथां टननान बागै जों सबा मा नखरनाय एमएलए मिनिस्टार 5 बोसोर खाय लुकुनि थाने जों राय मानाव इलेक्शननि बिसिंते दिनै आं दफानि बागै जुदि सामुंखाय टंखांखाय दिनै आं हानि बागै सामुंथां टंखाखाय दफा वान सुकनाय चिनि आगिनि सिमी जों वान सुकि नाय फेदि 1971 नि 29 नवेम्बर केंद्र सरकार होते कासे नोटिफिकेशन फाइका नोटिफिकेशन तम सिजाक टंमानि 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय रंनो बंनि हावा किफिलिनानि किफिलि जाखा कार्यकरी खायका आथिथिनि खालाय जायगा तांगे जों खरांथि साया जों राजनैतिक बागै गोसा कपुर हिनै जों बागजाक्ति मुइतम कक साया अपर दिके जारा एं नानिफ्रायनो पूर्व पाकिस्तान जारा फायनाय बांलादेश नि जारा फायनाय बर जों नर फायै राजनैतिक तिप्रासन बागै बर राजनैतिक खेला खाय जों चिनि हानो फिरं माने बागै सिलाय रमलायखा 40 टानि ऊपर अर्गानाइजेशन खा डेमोक्रेटिक मूवमेंट खा मुया सानाय खैसानाय जिंदाबाद हिंका तामो माखा लेजर टाप माखा डेमोक्रेटिक लामते मूवमेंट खाइमानि परेबो जों तामो माखा हाक माखा किछु खाइमालिया तेन बिसुक्तिनि माध्यमे चिनि विधानसभा 17टा तमनि 20 टांखा एडिसिओ एटिते ट्राइबल फोर्स बाय चुक्तिंगै ते 5टा सीट बारिखा रिजा एसारा ततै तामो अंखा सातिन रम काय आबनि बागै न ताकुरो बुकुरो आंनरनो सानानि मुसुं चिनि हा जों नारंनानि हिंगाकाय दफानो मथाङै नारंनानि हिंगाय चिनि लाइ बुमा सैजांनानि हिंगाकाय निनि बुसा निनि बुसुकनो थिनां नों कलाङै थानानि हिंगाकाय अ इलिगेल माइग्रेन्ट रंनो तिखलाय रखनानि बागै जों सबा माबो सानाय गोबांमा बर गानो सोंगो नों तिप्रा मथानि खरकसा एमएलए ताङै नों तिप्रा मथानि फ्लेग तयै नों रेली खालाया आं बुबागारानो साका नों सावो थानसानि कक बुबागारा थानसा जुदि चिनि पार्टीनि फ्लेग तयै जों मिटिं खायखाय मिছিল खायखाय जत बरक फाया कारण अमत नेशनल इशू आफ्रुकाय अ इशू न ताम खायनाय गुबुननि पार्टीनि बरर गुबुननि नेता रकम हेनाय अब तिप्रा मथानि इशू तिप्रा मथानि दिमानि हेनाय आबना हेलेंसा थाखाय तलां थानाय काय आबनो बागैनो आं साका ना म पार्टीनि फ्लेग तयै जों रेली खायखाय बा मन मुभमेंट खायखाय लुकुरक चिनि उकलक फायगला गोबांमा जों पार्टीनि फ्लेग तै खायखाबले मायाबले किन्तु तिनि जों जखन नेशनल फ्लेग तै खायखा
একদিন বাই তিনি শান্তি বাজারনি বগা ফাওয়া जों नुखाबले गाहाम दे लिंमोन सब फाया तंखा बारो फायदि नों तिप्रा मथाबो खायनाय फायदि नों कांग्रेस खायनाय फायदि बीजेपी खायनाय फायदि आईपीएफ खायनाय फायदि जतन फायदि तब असुबिदा दंबा आरो त केबनि पार्टीनि फ्लेग करे फायबिले बर खाना उत्तर महारानी पुरो सिनि रेली उंनाय अ रेली न कासुनानि बागै 3 तारिखो आरो कासे रेली खायजाखा तामनि बागै आरो आगे बायरे न गुसना रिजाक 5 तारिखो उत्तर महारानीपुर ख्वायो आरो कायसा रेली उंनाय 3 तारिखो तांगे आरो रेली उंखा 5 तारिखो न त नासिंगेते 2 दिन बागै नासिं खायमा खामो खायजे गया तामो रंजित देबबर्मा जे मुभमेंट खायतमनि अबनो केबें दामानो अबनो कासुई दामानो अबंखा कायसा षड़यंत्र किन्तु अबनो आंकिरिया लोकरं नुखाना गाय अबनि बागैनो आं सावो नेता फायनाय नेता सिस्टि उंनाय नेता लुकुसि सलाम नेता निजिंगै माया लोकराव बुट दिखायसे एमएलए उंमानो मिनिस्टार उंमानो एमडीसी उंमानो ईएम उंमानो सीएम उंमानो चेयरमैन उंमानो चीफ मिनिस्टार उंमानो किन्तु लुकुबाय नों संजायाखै उंमै माया आ कगनो जों मुइतनारो के आबनि बागैनो ताकुरो बुकुरो जों दफा हानि कक साव साब हानि कक साइतं साब दफानि बागै कक साइतं अबनो नरो मुइतनारगदि नर ताइ बसे थंजाकसिनाय ताइ बसे चेकलेक जाकसिनाय राजनैतिक भाबे जों ताइ बसे बागजाकसिनाय ओ जरानो ओ नेशनल इशू न तुयै जों ताबुंनो नखलाया हिंका याग बा याग रमै ताइ बुफुर नखरसिनाय कमर थांबायमोन परे दा जों गजनाय जों मलाई बुमाबो कमर थांजाक जाति दाउंसिनाय अमन ताबो आनि सोंमु लोकनि सोंमु का आबनि बागैनो ताकुरो बुखुरो एमएलए अमो 5 बोसोरनि बागैसे पार्मानेन्ट या एमडीसी ईएम मिनिस्टार मो 5 years नि बागैसे 5 years नि परे नंताइसे लोकन थाने मा थाने बांगा बरक तिप्रा हास्तेव तिप्रा सरक एमएलए अंका मिनिस्टार अंका ताम खाइकलां माखा तिप्रा सरक नि बागै पुन खाइकलां माया तिनी एडिसी एलाकावो आगे एडिसी एलाका तंगमानि अमरंना आंनावनो किसा साइ खोनारवाना अमरंखा आगिवो जे तंगमानि नाइसिंना दे एडिसी तंगमानि कमलपुरनि दुर्गा चौमुनि आ हाती बाजार चौमुनि आगे एडिसी तंगमानि आबनो जनरल खाइकलां जाका तांगै बंनि जागो क्षमता मेजॉरिटी बरक प्रशासन बंनि यागो बरक आबनो बंनि सुबिदानि बागै बरक जनरल खाइरिका तिप्रा सरक तेरे नरजागै थांका अमति हाइकेन चंपकनगर बाजार आगिवो एडिसी एलाका तंगमानि साधु पालारो जनरल लुंगै थांका विश्रामगंज बाजार लेनामा हाती आगे एडिसी एलाका तंगमानि ताबु आबो जनरल लुंगै थांका एं साब्रुमनि कलासरा थालिक दैसा आगे एडिसी एलाका तंगमानि आबो ताबु जनरल लुंगै थांका अमति खाइनो बुनि दफानि बरक एडिसी एलाका हाफ्ते बांते आबनो तेरे खाइ जनरल खाइत्रां थांका खसरी फाइ एडिसी पर्यन्त आ खसर माने बिसिंगसे ताबका पार्वत चट्टग्रामनि बरक फायै दिनि रिजार्व न हानो सेगै तंफा निनि आ एडिसी एलाकानि जे मानथाइ तंमानि आबन सेगै तंफा ताम सानाय ताबो जों मानसुंनो रोंया खुदाबा ताबो जों मानसुंनो रोंया खुदबा आबनि बागैनो ताकुरो वानसुकदि ताबुक जरा वानसुंनानि जरा ओ जरावनो बबो चिनि बार्निंग इशू बबो सिकांगो तनिनाय वानसुकै जों सबा मा नखलायनाय बयजे सापानि हिंतन रंजित देबबर्मा खरंनि बरक दैफान नखनाय आं खाख्लायो आं पुइतुसावो दफानि बररंनो आंनि बेकग्राउन्ड जतन साइमोन आगिबा आं लुकुरबाय गोबां मा चुबाचु मानखा ताबुगो मानै दं ताबु गोबां मा बरक हामजागे कमेन्ट आं नुगो इको अर गोबां मा आनो कमेन्ट आं नासिगै दं जेकब देबबर्मा सार आं सिमि आसिखै खायो
MLA ni bisingo sar nung simi asikai khayo MLA ni bisingo Jacob Debbarma iko sikya gobang ma borok seitongo saka Sadin Kumar right kok sar ta kaisa sikya Mayang Cheng Tiprasa good job sar ne ta tabuk ani kok khata huro jeng o jorawona tabuk nan sang man kholai nai khorang mate sasinai kirinani kerei central government chin pokhewo tabu notification di dikha tabuk rajya sarkar obono implement khaidi hini tabu chiroma khoglai sinai bile asamo jekhane chief minister sir khok joto borok chi khok tong chirka khos khok ya hingga kai jengjan siri tai kaisa kok buyano sungu sa sarkaro tongai norokta ma kan sungu titi ADC ni village committee ni election khaimaliya chiro khoka birodi tol tongfor nor chiro khoka tabu sarkaro phai nor bisa kai thangka tabu election khaimeya tamu jawab dinai jeng sarkar ni pa one to ni greater tipalan krikha abo khorang muri ngai thangka 125 amendment abo mansinai himlai ka angkolai ka tini bo thangi to ni ja last to nini tamu hinani bono last sing nukha je nini basis chairman sing saka chini মন্ত্রী ba ko 13 jona tong saman abo tini khana jeng thingjak man tong hingga kai last to khai tabuk sing gumuti distini khoroksa DM no laina bagase MLA EM MDC thangi sirama kholai kya tamung kha raja kunmaya ang andolonni birodita khaya chief minister ang nijibo boy malai protong chin leader sobai bosaka report maman pareng ko khainai kintu tini all live Facebook te kok saitomon somoyo kisu skangno ang nukha aroni DM torit kanti chakmano nolliya aroni police SP aroni additional SP no se nori issue tar mane tamu bujokha nor tam bujikha government nonnani musungya borong nengbai challenge siri mane haim tongsu tamu sanai norok sadi tam khainai tam sanai angkok sakai buisau pusbu bontoni beparo angkok sapro kobangma borok saka aronjit Debbarma MLA jekhen thekena lupe amti kok saman nor khana kana media ono nukhana jekhen thenbo lupe kebo saka rally khaye kotok sori da bo thinani jorang khabini kotok sori thitu te kaisa saka bo ha MLA sini nangya angta borno singnani musungu nortam khaimaka posu bonto je chini heritage rajani abo tabo Tata company by tas hotel lungani mo sakorong thangka tabuk tangai siring tamu tangai siring tang kok saimeya aw lupe ngai sanai rok tau boro tangai saimeya tabuk abono tiyi আর তিনি ওই লিগ্যাল মাইগ্রেন্ট নতি বরক টাঙ্গাই একটা কক সাইমেয়া লুকরংনি সং অমন গাই যেখানে जों ভিলেজ কমিটি ইলেকশন বসং সরকার তো খাইমালিয়া 125 amendment bill bosong খাইমালিয়া গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড ni তুই বাদুই ত্রিপুরা একট উংখা আই একট বসং ইমপ্লিমেন্ট খাইমালিয়া বেসি চেয়ারম্যান বো আবো বো পয়েন্ট जों রিজাগলিয়া o sarkaro tongile sini tamu labungnai ani byaktigoto hingga kai tabungno जों sarkarni nokhanani taimung tonga जों sarkarni nokhanani ani byaktigoto motamot hingga kai tabung जों nokhanani der montri riton jakha khoroksa bini kono department kare tongjao tai khoroksani tamto science and technology printing and stationery forest department abai tipra sarang tam hamkrai tu manai tam khaiman nai kichu maya kai abuni bagina ang sanani nayo jorang ka ang buba garan bo sikang ba mai kok sau london tongtri london ni hoite phone khai
Bana sawo je odini Gumti district ni talailene prosongo sapro ang saka ang to kisa osusta ang meeting thangmangla ang saka Maharaj sini tabule jorang kha जों सरकारनि नखनानि सरकारो तंगै सिनि ताइ कोनो लाभ करिखा बुबा गाराना आसकै लासि मुंग्रिखा एकजन ডিএম बिनि प्रटोकल एमएलए रंनि तलाबो আর পরে বনা কাইসা কলেন তৈছে সঙ্গাসে গুতা এমএলএ এমডিসি ইএম পার্টি মারল লেখা তিনি বন নরি রিমা খামো নর জায়গাবলে তিনি আরো পুলিশ এসপি না নরি এডিশনাল এসপি তাঙ্গে নর জাখা কারণ আ দিন যে আরো সবা খানে রন তলাঙ্গই তালারি রিমানি বাগে গোबां পত্রিকাও কাখা বুবা গারানো অসম্মান খাইমানি তিনি অন্যান্য চ্যানেল অন্য পত্রিকাও সইয়াবলে গোबां বরনি গোबां কমেন্ট আং পড়ু খাইজে গাবলে সিনা বুসকাংনি সালো সবা খাই নিলে ডিএম ন নরমানানি চিনি কুন্ডা তো আশা খায় খাইয়া সুতরাং জরাংখা মন্ত্রী সভানি নখरै जों लड़ाई खायनानै लामायाव नखलायनानै लुकुनो तै लामायाव नखनानै मन्त्रि सभायाव तंगै नरब सरकार तंगो कोन मुंसा रिमैया चाकरि रिमैया मानथाइबो तुबैमैया कगरुजो सिलजागै कक सिलसा जागै तंगै ताम ला आबुनि बागै आं साननानै नायो सरकारनि जों नखनानै जरांखा राइट टाइम ताइ आं सानाय बोसकांनि साल' जों गोबां जागायाव रेलि खालायनाय गोबां जागायाव आन्थानि डेट सानब्लाय बेखा बदिना आं थांमाया बोसकां दिनाव गोबां जागायाव रेलि खायनाय आंनि साग नायजांनाय हिंतमाबा आं नायजांमाय आं दङ आंनि शारीरिक इसा असुस्थता दङ तफन आं अ दफा अ हा हिंगाखाय आं दंमाया कस्त खायफानाव मा थांजाव दङैमाया दफानि कखना काकाय आनी लाइफ नरक जतन साइमान जीवन आं जेल साखा अनेक किसु अंखा अनेक कष्ट अंखा जरा काइसाव आनी यागो रां 100 पॉइंट करै आमति बंखा गोबां माने मनाय संर गोबां माने जारानो हामजांनाय र सुबा माने बागै आं आफ्रोबो लांमा सलिया फाइका हामजांमा बागै दाबो आं आचार्य रक दाबो बर आं बायनो दं सार दाबो बफां टट बागाहाय गोफावै दं गाहामबो उंबो हामियावबो बर दाबो आं बायनो दं ताइ आबुनि बागै आं सानाय जे बोसकांगो जों अ नेशनल इशु न तयै नेशनल फ्लेग तयै जों सभा मा नखनाय आसामाव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय दिल्लीआव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय गुजरात जुदि नाय मानो हरियाणा नाय मानो महाराष्ट्र नाय मानो हंगाखाय त्रिपुरा तांगै माया अकगनन बैनो जों माथमा नखनाय चांग्रि खायमा नखनाय 30 दिननि जरा रिजा 19 जुन पाइथानाय 19 जुन पाइथामनि यागुलो आं नरंनो साव जों रेल इसिमि खायगला जों लामा कासुनाय ब्लक रिनाय हरताल लिनाय लास्ट फाइट ओइ गनो जों खायनाय लायनाय जुदि नर ब्लक गिदि खाकाय जेल साखाय जेल चावनो जेल नि तो अभिज्ञता दं जेल साखाय जेल चावन ताइताम दंबा आबुन किरिना ताम दं कुन किरिना करे बर खरसा वाइनि थैया ताकुरो बुकुरो बर वाइसनो थैयो जों आगे सिनि नाना सुसुंनि क खानाय फायो आसायफ्रो मुं काइसा थैफ्रो मुं काइसा गुबैक जोंनि जतने कमाबायखा लाइबुमा हुजाक्लिं खामायखा राजमाला परिमानजों परिमाया राजबारि बोसकांताम खालाय रिजाखा बुनि दफानि बरकनि मूर्तिसे आरो मांथंसे काय रिजाकबायखा राजबारि हाबनानै ताबुसिनि बररक जों राजानि हिन गर्व खायो अथच अ राजबारि हाबनायखौ जों टिकेट रुइमा हाबो बुसुक मुक्ति खालायनानै क बुसुक दुखनि क नरं सादि ताम खायनाय
Kai ang khaklayo boskangi salo sara tiriparani lukuro jara ha dofana hamjangnai jara hani bagai wansuknai bini busa busukni thinangni kokno wansuknai boro osabawon nokornai oro rajnitiya जों राजनीतिनो तरजाया आं तरजाया अनेक बरक साइमानो बबा नाटक खायो नै नाटक गया 9 तारिख फेब्रुवारी 2025 साल मारिबो फुंगो 9:30 बुबा गारानो थांगै आं रिजिगनेशन प्लान थांग कारण लुकु आनो तामनि बागै तिप्रासानि बागै कक सानानि बागै हानिबे कक सामासे रह अरो आनो एमएलए अंगो 1.5 लाख टाका रां चानानि बागै आनो रहयो एमएलए हस्टेलो दालानगो एसि साइ तंनाय बागै लुकुरागानो बुट दिया सुतरां महाराज आं रिजिगनेशन इसनाय बानो बुथे बैसाव टाइगर ताइकिसा नासिंगरादि बुबा गाराबा बिनि कगनो खानाय माफाय गाय आबुनि बागैनो आं हास्टेनि लुकुरनो सानाय अनेक बरक अनेक कक साव आनु कलगो आं खोनाव गोबां बर आनो साव आनो रेकर्ड खाइ भয়েस रेकर्ड खाइ बरखर आं खोनाव आं आबरकनो किबो किरिया आं आबरकनो खानानाबो मुसुंया आं आनि लामा दफानि बागै जे रुट मेप खालायै जे आं सबा खालाय तंमानि जे टारगेट खाइ सबा खाइ तंमानि म खाइ थांनाय হয়তো सबा खायै आनि लांमा जुदि सय थांका आं काकाय अमनताय मानजुनाय तो तंनो आं साइमिया तबे आं आसिनो सानाय ताबुंनि जरानि चिन सिकला रंनो अ हा दफानि बागै नरबो वानसुकदि नरबो थिनांनो वानसुगै नरबो सामुं तांदि जों कमनानि थांमानि सिलाय लराय खायै जों जुदि थैकाकाय सालसा लाइबुमाबो सैजागोन केरें कथमा साजागानो इस्तिमुर आं जेना बाबा 1997 आव थांफ्रो आ यूएन नि ऑफिस नि फाटारागो रिरो फाल तंजामान इस्तिमुर दिनि बरन हाकी फुलि मांखा ताबुकसों जोंखाय कमना लामा हिमतो कारण जों बुखु बायसे थानसा हिन सालायो किन्तु जों थानसा करे थानसा मुइमाया खरकसा ताय खरकसानि इगो प्रब्लेम खरकसा ताय खरकसानि उकलग नांलायो खरकसा ताय खरकसानि उकलग कगरुजु सालायो अमन खरक बसर चिनि बरक सारि क्लाय खेंगाकाय खरक बसर तिप्रासनि कगनो वानसुकना दफानि कगनो वानसुकना हानि कगनो वानसुकना गोबां मा जागा जों साइमान गोबां मा उनकरनो साइमान रां पैसा गोनां सारिखौ गेताम खायनो दल थुमलायो चुवाक नंलायो थामनि रांबो सोंखा बलायलायो साबो बुति गारि काइमाखा सालायो साबो दालान कयताला तांमाखा आबो कक सालायो आबोनो सालायै चालायै नंलाय मुनैलायै हाहा हिंलाय आर yang दफानि बर रखाय मुसाया मा नंगिया कलाई तंनाय जाव ओ दफा हानि कक आंदोलन खायनाखौ फाइबेदि बरनो थरे बारेखाय फाइलाय जाव बाते पामते हिनाया बरनो फाइलाय जाव काय आबुनि बागैना ताखुरो बुखुरो आंनो आंनो सानाय जे बसकांनि अचबाव नर बुसादि ताय किरिदि निनि कामी गानावो निनि ब्लक एलाकावो जुदि बांलादेशनि अबैधभावे इलिगेल माइग्रेंट रक फाइ तंखाय बजेसा दफान पनंथन नरक कैसे फॉर्मेट इस्लामिक दरगास्त सै पुलिस न थांगै रिदि एवं पुलिस तुबुई फायै नरक यासि सुरै रिदि यासि सुरखाय पुलिस रमित लांनाय आइन न निजिन जागो तारना हादि आइन प्रशासन यागोनो तनेदि बरनो फुनुकदि बरनो लगिरिदि बरनो चुबादि बरनो रमनाय अमति खाइनो जों चिनि हावबो कार्यकरी खायनायनि बागै ओ जे सरकारनि जे नोटिफिकेशन कार्यकरी खायनायनि बागै जों मा चेंनाय ताई आं डाक्टिनो डिस्ट्रिक्ट वाइज डीएम एसपी मालायना बागै चाइतो गई तंगो गवर्नर नां चिठी रिजाक बिनि जरा मायां टंखा आनबो ऑफिस नाइते जुगाजुग खायका दाति नां जरा मानन आरोबो आं चिठी ड्राफ्ट खायतने रिखा आगरतला शहर बरो बरो एंनानि बरो रक फायै बांलादेशी रक फायै और तंखायका तिनी
আগরতলাবো নর খানা যারা আগরতলা তংনাই হঠাৎ কলোনি ফো বরন ফাই হঠাৎ কলোনি খা শ্রীলঙ্কা কলোনি ফো ডাকাইয়া কলোনি ফো মুংবাং মাসাবো চাপ কুলমাইয়া লামাই কিনাই কিনারো খাস জাগাও যারা বসে তাং টংনাই বরক সাবোবা বংনি কাগজপত্র চেক খাইকেন মানजा বলে বং থানি আধার কার্ড দङ রেশন কার্ড दङ কিন্তু ও রেশন কার্ড আধার কার্ড সালামতিনি যে ডকুমেন্ট সাপোর্টিং ডকুমেন্টস মানে আর ডকুমেন্টস যতন ফেক কে চেক খাইকে ন মানजा থামলে অনেকে বরক সাবো जों सिलासरिनि फाइमानि सिलासरि बफुरनसिनि ब फाइका बसुपुर तंखा गन्दा तैसाव काइसे फेमिलिव 18 जना रकम खरकसा परिबार आमतिरब रेशन कार्ड दं आन्थानि रिपोर्ट सकायजा गोबां मा जागा दं चेर जायगाबले नाय जायगाबले नों प्रशासन थांनि नायदि जों रिपोर्ट मायाबले जोंनो साफायनाय करिबले दाबो रिपोर्ट ना सेंखाबले मारि नाय जों रिपोर्ट रेडी नर ताकि रेडी थैके थिलेन तैताम तंबा नों बांग्लादेशनि बरक नोंनि पारागाना फाइटं फाइमान फुनुग्रिमान तां थैना तंबा तां किरना तंबा निने हानो सेक्टं फाइमाने नि मानथानि सेक्टं मानाखाय जों गाबोन किरिनानि हायदा तांनि किरिनाय रायदारनि कगनो सानानै आइनि कगनो सानानै तांनि किरिनाय आबुनि बागैनो पारा पारावो कगलाम सालायदि नरक जतनो मालाय कगलाम सालायदि खाबाक सामदि नायतुकदि जेनुइन बर आगि जारा रासामालनि सिमर तंनाय बर बताव टेक्टक नांजागै फाइका बर नां खाइका बुनि दफाने बर साबो एंनानियाव बांग्लादेशनि बर फाइमान बागै जोंबो मानथाय सेबल जाक दंखा बर बांमानि बागै दिनै तिफ्रानो करिदुर खालायै दिनै देशनि गोबां मा जागायाव थांदों गाय अमति आहायतायै सालबुरुन हाबै दं तिरफारावो कि आसायै बरक बाङो ना बांग्लादेशनि बरक फाइ बाङो बांग्लादेश बरक फाइनो बांबले गाय आबुनि बागैनो आं सानाय जे अमनो जों कोन मतेखाय गसिमाया बंनो तनानै बांग्लादेशी न बयसावो बांग्लादेशी गो बेक आङो गो बेक होनो आं हिया बांग्लादेशी पुश बैक वन त्रिपुरा वन बॉयस बांग्लादेशी पुश बैक अमन कक इनका काय बुसखांनि सालो जों टेबो आं जरा जरा ताबुखाय फेसबुक फाइनानै चाइटकनाय कक सानानै लुकुरकबाय जतबाय तो फुनते कक साइमेया आं खाख्लायो दिनैनि आं जे कक सामानि नरक खानाय दंनाय होननाय आगामी दिनो नरकनो आं लगिमाननाय चबावो दफानि चबाव नंनो लगिमानाय अबानि पुतु दङ नरक लगिरिदि आं नरक आनो जे लगिरिमानि आं नंनो याकरिदा थां बुइ हायलामा कसारो याकरिदा नरनो कलां थांनो आबो नरक नायदि आं कुन दिननो याकारिखौ 300 पन्द याकारिया आं तामो वानसुक दं किसा नरनो साका आं बखानि तेबो गोबां मा साजानाय दं सानाय नरनो दरखाय आं थानि गोबां मा डकुमेन्ट्स दङ सुप्रीम कोर्टनि असिनि उपाध्याय बिनि जुनियर बां कक सालायका आं दिल्ली थांखाय बबे मालायनाय कक सालायनाय दाम खायमान दामतो रायदा आबो नायतुगै आं कक सालायनाय आं कक सालायफैका गोबां बरक दाबो आगुगै फैका आनो चुबानानि बागै दाबो गोबां बरक डकुमेन्ट्स तनि फैका वारचाबो कुफलो डकुमेन्ट्स बो जागा दं साबो दं आबो जत्तनो ताबो आं नाय दं काय आबोनि बागैनो ताखुरा बुखुरो नरक जत्तनो खासरांगै फानथनि दंदि सब मा बसालायसिनाय ताय कुनु ककरै आगामी दिनो सुदु अ जों फ्लेक्टयै सिमि जों स्लोगान निग्ला आगामी दिनो लामा कासुतिनि हरतालिथिनि नरनो लगी मानानै नांगान नरक जत्तनो लगिरिदि जिनि जे नांमानि थै नाखाय थैरिनाय आं टियार दंगो नरबान लगी दंदि जेलो ताविसा आं जुदि थाना नाखाय थानाय आं फासि उनान जुदि काइसेले केरां गथमा साजागान सालसा ब अमति सालांका ब अमति खाइलांका गाय आं ताइ बिसि कगलगलिया खाना 5 तारिख खुवाय उत्तर महारानीपुर
sini kaisa rally tongo jotto khwai gana wa gini wo tongnai jotto lukono nangsanai khana rally o phaidi khorang tisadi Bangladesh rongno jeng chini hani naitugu tikhlainani bagai jeng jotono thancha khorang kaisa tisawi jeng sanai one Tripura one boys Bangladeshi pushback o slogan tino jeng khana nokhlane tini asakti nongstun nor jotona kaham koreng tongdi jotona nota bisa khulumai afari hor kaham jotona hambai